आमेरिकायाव सासे भारतारि फरायसाखौ पुलिस बिबानगिरिफोरा हमनानै आखायाव खादों जेराव भारतारि फरायसाया आं फाग्ला नङा होननानै होख्रावबाय थादों सुलुंनि बादिब्ला आमेरिकायाव सासे भारतारि फरायसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि मोनसे केस नुजाथिदों आमेरिकानि गंसे बिरखं गाथोनाव पुलिस बिबानगिरिफोरा सासे भारतारि फरायसानि सायाव दायनिगिरि बायदि आखु दिन्थिदों आमेरिकानि निउ जार्सीनि नेवार्क बिरखं गाथोनाव पुलिस बिबानगिरिफोरा फरायसाखौ आखायाव खायो आरो बिथांखौ हायाव बोख्लायनानै दोनो भारतारि फरायसाखौ हायाव बोख्लायनानै दोनो आरो खमैबो साब्रै पुलिस बिबानगिरिफोरा बिथांखौ हमो जायनि गेजेराव सानै पुलिस बिबानगिरिफोरा फरायसानि बिखुङाव गावसोरनि हान्थुखौ नारसिनदों बिथांनि आखाइ खायो आरो आथिंखौबो खायो पुलिसनि बेबादि आखु दिन्थिनायाव फरायसाया गाबगासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों बे गासिबो जाथायनि भिडिअ खालामनाय कुणाल जैनआ आमेरिकायाव थानाय भारतारि राजथान्दै मावख'नो बे आयदानि सायाव नायबिजिरनो आरो फरायसाखौ हेफाजाब होनो खावलायहरदों बे जाथायनि भिडिअखौ नुनायनि उनाव निउयर्कआव भारतारि राजथान्दै मावख'आ टुइटाव पोस्ट खालामनानै बुंदों जों ससियेल मिडियायाव माखासे पोस्टफोर नुनो मोनदों जेराव दाबि खालामनाय जादों दि सासे भारतारि नोगोरारिया नेवार्कनि लिबार्टी गेजेर हायुङारि बिरखं गाथोनाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों बे जाथायनि सोमोन्दै जों जायगानि बिबानगिरिफोरजों सोमोन्दो लागासिनो दङ भारतारि राजथान्दै मावख'आ जेब्लाबो भारतारि नोगोरारिफोरनि जौगानायनि थाखाय नांथाबना थायो होननानै टुइटनि गेजेरजों फोरमायबावदों मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course. Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।